बिजनी जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय सुबाइजार ब्लक इउथ इउपिपिएलआ 7 नं गोजोनपुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय मोन 8 प्राइमारिफोरखौ लानानै जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो सुबाइजार ब्लक इउथनि आफादगिरि निथाराम बसुमतारी आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बिजनी जिल्ला इउथ इउपिपिएलनि नेहाथारि सहादेब बसुमतारी बिथाङा। बे समाव सुबाइजार ब्लक इउथनि आफादगिरि निथाराम बसुमतारी बिथाङा फोरमायोदि लाइमोनफोरखौ माबोरै राफोद आरो गेलेनायाव आखा-फाखा खालामनो हायो बेफोरखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल हानजाया बे खेलाखौ होनाय जादों आरो बे नोजोरजोंनो खामानि मावगासिनो दं। लोगोसे फोरमायबावोदि फैबाय थानाय समाव इउपिपिएल हानजाखौबो राफोद मोनसे हानजा खालामनोबो खामानि मावगासिनो दं। बड'लेण्ड बुब्लि 24/7 जि पर्टेल निउस बे पर्टेल निउसनिसिम आङो गोजोननायखौ जासिगोरदों जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय। सुबाइजार ब्लक कमिटि इउथ सेलआ मिरुनि बिथोन बायदियै बा डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिथोन बायदियै दिनै जोङो 7 नं गोजोनपुरि गामिनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोङो इन्टार प्राइमारि फ्रेन्डलि फुटबल मेट्च बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायनो सिगांदों आरो दिनैनि सानसेनि जि हाबाफारि बा दिनै 13 सेप्तेम्बरनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम सानथामनि जि मेहेरगोनां हाबाफारि बे मेहेरगोनां हाबाफारियाव दिनै सेथि साननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गिबियै जोङो जि फिरफिला बिरहोनाय जोंनि हान्जानि फिरफिला बेखौ जानानै थांबाय। लोगोसेयैनो जायफोर हादोरनि थाखाय गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ जि बावलांबाय बै बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बिनि थाखाय जोङो जि सोरगोआरि मुंख्लं जानाय बिथांमोननिसिम जि बिबार बावनाय बे बिबार बावनाय हाबाफारियाव जोंना जोबनानै थांबाय। दायो जोङो 12:30 बाजिनाय लोगो लोगोनो जोङो जि जोंनि इन्टार प्राइमारि फ्रेन्डलि फुटबल मेट्च बेखौ जोङो जागायगोन। दा जोङो दसे उनाव जों बेखौ जागायसिगोन आरो थांखिया बेनो जे जोङो इउपिपिएल हान्जाया फैबाय थानाय समाव जोङो इउथ्सफोरखौ जोङो बोरैहाय मजबुत बा राफोद जोङो मोनसे खालामलांनो हायो जों बेखौ सिन्था खालामबोबाय थादों। दाख्लैसो जों एसे सिगाङावहाय डिस्ट्रिक्ट वाइसआव जोङो फुटबल मेट्चखौ होनाय जाबाय ब्लकफोरखौ लानानै। बिनि उनावहाय जोङो इउथ्स हिसाबै जोङो हाबाफारि बायदि जोङो केरियार काउन्सिलिं जायफोरनाखि फरायसाफोरा माखासे फाइनान्सियेलि अबस्थाफ्रा मोजां नङै बा जायफोर जे नाजासेयावबो हायाखिसै जायफोर माने HS फेल जानानै थाबाय जायफोर SSLC फेल जानानै थाबाय बिथांमोना फरायफिननायनि जेबो सुजुग सुबिदा जायाखिसै दा बिथांमोनखौ लानानैबो जोङो लाइमोनफोरखौ लानानै जोङो मोनसे केरियार काउन्सिलिं जोङो खालामनानै होबाय। दा फैनानै जों साननैसो उनावनो आरो नै जों दिनै बे हाबाफारिखौ जोङो मावनो सिगांदों। दा बेखायनो हान्जाखौ जों बोरै मजबुत खालामलांनो हायो जों बेखौ खालामलांबाय थागोन आरो इउथ्सफोरनि थाखाय बोरैबा जों इउपिपिएल हान्जाया मोजां खामानि मावनो हायो जों बेखौ इउथ्स हिसाबै जोङो अहर सिन्था खालामलांबाय थागोन। दा बेखिनि बेनि उनाव जोङो सानथामनि जि मेहेरगोनां हाबाफारि बेखौ जों दान्दिसे उनाव बेखेवगोन। गोजोन्थों। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি-এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে
মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।